फैलायबाय आरोना डिउटियाव मर्निं डिउटि फैदों दायो फुरा लाइन आरोना गारिफ्रा फुरा लाइननि आंनिया माने लास्टआव फैबाय नालाय लास्टआव थाबाय आरोना नै ओमफ्रायथ' ओरै माने कार्पेटिं माल सोलिदों आरोना कार्पेटिं बा बुजिनाय नङा नोंथांमोना माने इदि मेन रड आरोना गरम माल माने बिदि बानायग्रा आरोना फुरानो फुरा लाइनाव दं आरो दायो हेल' गाइस नायलांबाय थादो जोंनि खामानिया बिदिनोसै फुरा दायो माने मेन रड 4 लाइन बनायबाय थादों आरोना ओरै मोनसे बेयावथ' कमप्लिट जाहांबाय र' माने बेखौ दा बनायबाय थादों आरोना जोंना बसखौ लोगो मोनलायबायलै नै जोंना बसखौ लोगो मोनलायबाय नै बिराद डेन्जारसो ओइ बस मा खबर मोजां ना मोजां एकदम मोजां फुरा खामानि सोलिदों आरोना ओरैहाय नै पूरा हमारा गाड़ी लाइन हो ऐसे पूरा भैया ये पहले थिंकान अरे यार देखान 3 4 5 सातखान से विटामिन लगाया से मैंने एलडीओ सादों आरोना बे मेन रोडा स्टाफ एनि आरोना पूरा मजबुत जायो एलडीओ होबा आनु जायाखै माखासे आनु जाबाय एलडीओ सादों आरोना नै फुरा खामानि सोलिबाय थादों नै एलडीओ साग्रा जोंहा बिथाङा नै हाबथारोलै फुरा कार्पेटिं माल सोलिबाय थादों आरोना नायदो नै माबोरै सादों एलडीओखौ माने थाव सादों आरोना ओइ बस ओइ wah dia salah satu mereka dia mana be mesinखौ नायग्रा आरोना एलडीओ थावा माबायदि गुदुं माबायदि गवाखै बेखौ नायग्रा आरोना नै फुरा बिदि सादोंमोन नै माने बिदि कालार लगायबासो माने आथाया मेन रडा सिथाबो आरोना सासेथ' आरो थांगोनबाय नै एबार बिनि लाइन जागोन बै थांग्रोखाबाय माथो नै गंसे गारखांबाय गंसेया आरो गंसे थांबाय थादों आरो बे गंसे नै आरो मानि जाब फैदों बे यानो थाथ'बानो जायो बा 4 लाइन सोलिदों आरोना 4 लाइन खामानि आए बोले को एक बार ये तो खाली हो ना बे लामाखौ बनायबाय थादों आरोना नै गारि फिसा बाय थानायजों माने बेजों साइड मोनसे जाजेनबाय ओमफ्राय नै बेखौ दा बनायबोगासिनो दं आरोना जेनबाय नै बेनिफ्राय ओमफ्राय दायो आंहा लाइन जाथ'वाखै जाहैबाय माने आंना सबसे लास्ट लाइन आरोना थांगासिनो उफाय गैला दाबो जोबाखै माथो दायो जोबसिगोन आरोना खामानिया दाथ' लाबो खामानिया ससे दंबायो आरोना बैसिम दिनै सानसेयावबो कमप्लिट जानाय नङा बियो खिन्थु खामानिया बहुद दङ ओमफ्राय दिनै मथा आरो 10 गारिबानो जासिगोन आरोना होमबा गाइसमान भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबनो
नोंथांखौ आसा खालामबाय आंनि भिडिअखौ नायगोन होननानै सापर्ट खालामगोन होननानै